सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुंख्लं सान फालिदों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा। बर' थुनलाइ आफादाव गोलाव सम गाहाय नेहाथारि बिबान लानानै बर' माहारियाव गिदिरथार बिहोमा होलांनाय मुंख्लं बिहुराम बर'नि थैनाय सानखौ दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनायाव दिनै क'क्राझार बागानसालियाव थानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख' सतिश चन्द्र बसुमतारी न'बाङाव फालिदों। 1940 इं मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि रौता बिसिमारि गामियाव जोनोम मोननाय बिहुराम बर'आ 1971 इं मायथाइनिफ्रायनो 1990 इं मायथाइसिम गोलाव सम बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि बिबान बानबोनानै बर' राव थुनलाइ आरो रमान हांखोनि सोमावसारनायनिबो सासे गोख्रों बाहागोदारिमोन। बेजों लोगोसेनो बर' रावखौ भारत संबिजिरनि 8थि फारियाव थिसननायनि बाथ्राखौबो बिहुराम बर'आनो सानखांग्रोदोंमोन। बेजों लोगोसेनो बर' रावखौ भारत संबिजिरनि 8थि फारियाव थिसननायनि बाथ्राखौबो बिहुराम बर'आनो सानखांग्रोदोंमोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारीया। बर' माहारिखौ गोख्रों आरो गेरेमसा माहारि दानो सिमांजों जिउ बाउसोमनानै माहारिनि हाबा मावफुबाय थानाय समावनो 1990 इं मायथाइनि दिनैनि सान थामहिनबा 27 सेप्तेम्बर खालि दुथांफोरनि गुलियाव जिउ गारनो गोनां जायो आरो माहारि दानायनि सिमांखौ आद्रा गालांनो गोनां जायो। दिनैनि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारीया आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लं बिहुराम बर'नि सावगारियाव बिबार बाउजेनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्मआ। आच्छा, दिनैहाय सोरबां सुबुं मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुंख्लं बिहुराम बर'नि जे मुंख्लं सान एबा थैनाय सान, बे सानखौ जोङो गासै आसाम नाङैनो जाकजमकै फालिनो लादों। गासै जिल्लानि सिङाव गासै गुदि आफादफोरनि सिङावनो बेखौ फालिनाय जादों आरो बेयो जोंनि मिरु आफादनिनो बिथोन। दा बिथोन बादियै जोङो दिनैहाय बेहाय फालिबाय। दा सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर' बुङोब्ला जों मिथिगौ बिथाङा सासे बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव, बर' रावखौ फेहेरनायाव गोबां हाबा मावबोनाय सासे सोद्रोमा आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बयनिख्रुइबो बावसिन सम मावबोनाय बिथाङानो सुबुं। बिथाङा खनथाम टार्मनि थाखाय बिथाङा गाहाय नेहाथारि जाबोदों। 1947 मायथाइनिफ्राय बिथाङा खेबसे आरो 1990 मायथाइसिम बिथाङा मुंख्लं जानाय सानसिम बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा बर' थुनलाइखौल' जौगाहोनाय हाबाफारियाव आफादखौल' जौगाहोनाय हाबाफारियाव नांथाबनानै थायाखै, बर' रावखौबो साहित्य हिसाबै जौगाहोनो थाखाय बिथाङा गोबां नाजादोंमोन। बिथाङा गोबां बिजाबफोर लिरदों। बिथांनि गुबै बिथाइ होननाय मोनसे खन्थाइ, बेयो गोसोखांथाव खन्थाइ आरो बिथाङा बेनि अनगायैबो रमान हांखोनि सोमावसारनायाव गोबां बाहागो लादों आरो बर' रावा जेब्ला 1963 मायथाइयाव गुदि फरायसालियाव फोरोंनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय बिथोन मोनबाय, अब्ला खालिबोल' क'क्राझार जिल्ला थिथागुरि आरो दतमा बेयावल' बे समावहाय फरायजादोंमोन। दा बेखौ फरायनांगौनि थाखाय सांग्रांथि लाबोनो सानजा साइडआव बिथाङा गोबां नाजादों। गामि गामि हाबनानै बिथाङा गारजेनफोरखौ, फरायसाफोरखौ सांग्रांथि लाबोदों, बुजायदों आरो बिनि नाजानायनि थाखायनो दिनैहाय दा गासै आसाम नाङैनो बे बर' रावा बयजोंबो फरायजानाय जाबाय आरो बिथाङा बर' रावखौ फोरोंनो थाखाय बिजाब दिहुननाय बड' टेक्स्ट बुक प्रडाक्सन कमिटि बेनिबो गोख्रों मेम्बारमोन आरो बिथाङा बर' रावनि लिरनायनि थाखाय हांखो हिसाबै जे बर' साहित्य सभाया बै समाव 1952 मायथाइयावनो सानखांनानै दोनखानाय मा हांखोजों लिरनो, बेवहाय रमान स्क्रिप्टखौनो लानाय जाथोंसै होननानै सानखांनानै दोनखानाय बे रमान स्क्रिप्टनि जे सोमावसारनाय, बेवहाय गोबां हाबा मावदों आरो सासे बिथाङा
इमप्लिमेन्टेसन कमिटिनि रमान स्क्रिप्ट इमप्लिमेन्टेसन कमिटिनि सासे मेम्बारमोन फेहेरनो थाखाय जौगाखांखानाय माखासे बा आसामाव थानाय माखासे साहित्य सभाफोरजों लोगो लाफानानै खामानिफोरखौ मावनो नाजादोंमोन जेरै असमिया साहित्य सभा राभा साहित्य सभा मिसिं साहित्य सभा थाइ साहित्य सभा बिथांमोनजों लोगो लाफानानै बिथाङा हाबाखौ मावनो सानदोंमोन बिथाङा समाज सिबियारिबोमोन गोबां समाजारि हाबायाव बिथाङा नांथाबनानै दंमोन आरो सासे लिरगिरि सासे समाजखौ मोजां मोनग्रा हिसाबै बिथाङा गोबां हाबा मावफुंनाय समावहायनो हयथ'बा सोरनिबा नोजोराव बिथांखौ मोजां मोनै माखासे सुबुं थाबाय बिनि थाखायनो बिथांखौ मेगन सानानै दिनैनि बे सान 1990 मायथाइनि सेप्तेम्बरनि दिनै 27 अक्ट' बे सानावनो बिथांखौ बेलासिनि 2:15 बिथांखौ सोरबा मिथि मोनै सुथुरा बिथांखौ जिउ फोजोबलांबाय दा बिनि थाखायनो गोबां हाबा मावनानै बिथाङा जिउ बावनायखाय साहित्यआव अबदान होबोनायखाय बिथांखौ साहित्यनिफ्राय मुंख्लं सान हिसाबै माने डिक्लेयार खालामनाय जादों मुंख्लं सान हिसाबै दिनै बिथांखौ फालिदों सोरबां सुबुं जेरैथिंबो मावजोबनो हानाय बे सुबुंखौ दिनै जों गोसोखांनानै बेवहाय फालिदों जोङो बिथांनि जे मावनाय सानथौ सानस्रि बेयो जाहाथे जोंनि इयुननि जोलैनि माबायाव हाबहैयो मिथिनो मोनो बिथांमोनहाबो बेनि थाखाय जोङो बोसोरे देग्लायनिफ्राय एसे बांसिनै साबसिनै जोङो फालिलांगोन दिनै जोङो सरकारनि जे अनसुंथाइ बिथांनि ट्रास्ट कमिटि बेवहाय जोङो सरकारनिफ्रायबो एसे मोननानै बिथांनि जे माने सानथौ सानस्रि बेखौ बिथांनि जे बिहुराम बर'नि माने ट्रास्ट कमिटि उदालगुरियाव दानानै लानाय बिथांमोना बे हाबाफारियाव नांथाबगासिनो दं बिथांनि बे सानस्रिखौ जाहाथे जोङो गोजौआव लांनो हायो जों बयनोबो फोसावनो हायो आरो जोंखौ बिथाङा मावनो थाखाय बोलो मोनो बेखौ आङो आर'ज गाबनानै गसाइनाव एसेखिनिखौनो आङो बिथांनि बागै बुंनाय जाबाय गोजोन्थों बिहुराम बर' जाक माने आमी सोरबां सुबुं বুলি टाइटेल दिলোঁ তেখেতৰ মৃত্যু দিৱস বা শ্বহীদ দিৱস এইটো আমি গোটেই মানে অসম জুৰি আমি পালন কৰিছোঁ মানে बर' সাহিত্য সভাৰ নিৰ্দেশ মতে আমি প্ৰত্যেক জিলাই জিলাই আৰু প্ৰাইমাৰী কমিটিক এইটো পালন কৰি আছোঁ বিহুৰাম বৰ' এজন এনেকুৱা ব্যক্তি আছিল যিজন ব্যক্তিয়ে মানে बर' সাহিত্য সভাক পূৰ্ণাংগভাৱে এটা সাহিত্য হিচাপে গঢ়ি তুলিবলৈ বহু চেষ্টা কৰিছিল তেখেতে बर' সাহিত্য সভাৰ সকলোতকৈ দীঘলীয়া টেনিয়ৰ লৈ কামটো কৰিছিল তেখেতে তিনিটা টাৰ্মৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিল তেখেতৰ দিনতে बर' ভাষা যিহেতু নাকি মিডিয়াম হিচাপে ইনষ্ট্ৰাকশ্যন হৈছিল আগতে পূব ছাইডত হোৱা নাছিল 1963 চনত যেতিয়া প্ৰথম মানে মিডিয়াম অফ ইনষ্ট্ৰাকশ্যনটো বড়োটো ফালে তেতিয়া কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টতহে এইটো লোৱা হৈছিল তাৰপিছত পূব ছাইডত যে ল'ব লাগে এইটো মিডিয়াম হিচাপে পঢ়িব লাগে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবোৰে এইটো তেখেতে গাঁৱে গাঁৱে সোমাই কামটো কৰিছিল আৰু তেখেতে বৰ' সাহিত্য সভাটো এটা বিভিন্ন সাহিত্য সভাৰ লগত সমন্বয় ভাষা হিচাপে গঢ়ি তুলিবলৈ বেলেগ বেলেগ সাহিত্য সভা যেনেকৈ অসম সাহিত্য সভা মিচিং সাহিত্য সভা ৰাভা সাহিত্য সভা ডিমাচা সাহিত্য সভা তেনেকৈ বহু অসমত যিমান সাহিত্য সভা আছে তেওঁলোকৰ সাহিত্য সভাৰ লগত এটা সমন্বয় ৰাখিবলৈ চেষ্টা কৰিছিল আৰু তেখেতৰ দিনতে বৰ' ভাষাটো প্ৰথমতে সংবিধানৰ ভাৰতবৰ্ষৰ সংবিধানত যে মানে অষ্টম বা 8th শ্বেডিউল ইয়াত সোমাব লাগে তেখেতে এইটো চিন্তা কৰিছিল
তেখেতৰ চিন্তা জৰিয়তে পিছত যেতিয়া মানে ব্ৰিটিছ ছুটি হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্মৰ দিনত এইটো হ'বলৈ পাইছে তেখেতে এইটো চিন্তা কৰি প্ৰথমতে আমাক এইটো এটা মানে আমাক কিবা দিয়া বুলি আমি ভাবোঁ মানে বিৰাট এটা মানে আমাক মানে পেকেজ দিয়া বুলি আমি ভাবোঁ আৰু তেখেতে বড়ো ভাষাটো সম্পূৰ্ণভাৱে মানে এটা ভাষা হিচাপে গঢ়ি তুলিবলৈ বহু চেষ্টা কৰিছিল ৰোমান স্ক্ৰিপ্টতো তেখেতে বহু আগভাগ লৈছিল মানে বড়ো ভাষাটো ৰোমান লিপি দি মানে লিখিবলৈ যেতিয়া মানে বড়ো সাহিত্য সভাই এটা প্ৰস্তাৱযোগে এইটো গৃহীত কৰিছিল তেতিয়া তেখেতে ৰোমান স্ক্ৰিপ্টটো মানে বড়ো ভাষাৰ এটা লিপি হিচাপে ল'বলৈ এটা যেতিয়া মানে কমিটি গঠন কৰিছিল ইমপ্লিমেণ্টেশ্যন কমিটি তেতিয়া তেখেতে মেম্বাৰ হিচাপে কাম কৰিছিল আৰু যেতিয়া প্ৰথম বড়ো ভাষাটো ইন্ট্ৰডাকশ্যন হিচাপে লোৱা হ'ল তেতিয়া বড়ো পুস্তকবিলাক বড়ো মানে লিখাটো অসমীয়াৰ পৰা ট্ৰেন্সলেট কৰিবলৈ বা এটা নিজাববীয়াকৈ মানে বড়ো ভাষাৰ এটা মানে বুক কৰিবলৈ যেতিয়া মানে বুক প্ৰডাকশ্যন কমিটি বড়ো টেক্সট বুক প্ৰডাকশ্যন কমিটি গঠন কৰিছিল তেতিয়া তেখেতে ইয়াৰো মানে এজন মানে এক্টিভ মেম্বাৰ হিচাপে আছিল আৰু তেখেতক যেনেকৈ আমি সোৰবাং সুবুং বুলি কোৱা হ'ল সোৰবাঙৰ অৰ্থটো হ'ল চাৰিওপিনে কামটো কৰিব পৰা চিন্তা কৰিব পৰা মানে যিমান কাম আছে যিমান কৰিব লগা কাম আছে তেখেতে কৰিব নোৱাৰা কাম নাছিল তেখেতে বহু গুণৰ মানুহ আছিল সেইকাৰণে সোৰবাং সুবুং বুলি কৈছিল আৰু তেখেতক আমি জানামতে তেখেতৰ যিটো নেকি জন্মদিন এইটো অলপ খেলিমেলি হৈ আছে ঘৰৰ মানুহ বেলেগকৈ কয় আৰু চাৰ্টিফিকেট হিচাপে অলপ বেলেগকৈ কয় বেলেগকৈ আমি দেখিবলৈ পাওঁ কেতিয়াবা 1941 কেতিয়াবা 1940 বুলি আমি জানো এতিয়া এইটো এটা তেখেতৰ নামত ট্ৰাষ্ট আছে ট্ৰাষ্টে এইটো এটা মানে কোনটো সঁচা এইটো তেখেতে তেওঁলোকে মানে কাম কৰি পেলাই এতিয়া ঠিক কৰি দিব আমাক এইটো পিছত আমি গম পাম কোনটো লোৱা হয় কিন্তু যিটো নেকি মৃত্যুৰ দিন বা শ্বহীদ দিৱস এইটো হ'ল আজিৰ দিনতে আছিল 1990 চনত তেখেতে যাতে আমাৰ মাজত আমাক সদায় মানে স্বৰ্গৰ পৰা আমাক সদায় মানে আমাক আশীৰ্বাদ দিয়ে তেখেতৰ যিটো নেকি কাম তেখেতে যিটো নেকি কৰি গৈছে বড়ো সাহিত্য সভাৰ মানে সাহিত্যৰ হিচাপে বা লিখা বা সংগঠনৰ কাম হিচাপে যেনেকৈ আমাক দি গ'ল বহুখিনি দি গ'ল এইটো যাতে আমি নেক্সট জেনেৰেশ্যনত মানে সদায় তেখেতক মানে দেখুৱাব পাৰোঁ এই হিচাপে আমি আমাৰ যিটো নেকি এটা মহৎ উদ্দেশ্য এইটো লৈ আমি আগৰ দিনত আগৰ বছৰবোৰত জাক জমককৈ পালন নকৰিলেও এইবাৰৰ পৰা আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিয়ে এই বছৰৰ পৰা মানে জাক জমককৈ পালন কৰিব লাগে বুলি আমাক নিৰ্দেশ দিছে সেইমতে আমি আজি কৰিলোঁ 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार